স্পষ্ট করে দিব বিচাৰিছো বিটিআর গভর্নমেন্ট ইউপিপিএল দল আপোনালোকে হাজু থাকক এই 2025 সনত আমি ইয়াৰ প্ৰত্যুত্তৰ দিয়াৰ কাৰণে प्रस्तुत হৈ আছো गोजोना खुगाजों बुंनाय बाथ्रा नङा बेखौ मानसिया मोनदांनो हानांगोन गोसोआवसो हमदांनो हानांगोन जे यस आई एम इन पीस आं गोजोननाय मोनदों दिनै बेखौ सोरबाया स्पष्ट কৰি দিব বিচাৰিছো বিটিআর গভর্নমেন্ট ইউপিপিএল দল আপোনালোকে হাজু থাকক এই 2025 সনত আমি ইয়াৰ প্ৰত্যুত্তৰ দিয়াৰ কাৰণে प्रस्तुत হৈ আছো 2025 সনত ইয়াৰ প্ৰত্যুত্তৰ দিয়াৰ কাৰণে বিটিআরৰ মুছলমানি মানে प्रस्तुत হৈ আছে ইয়াৰ প্ৰত্যুত্তৰ দিয়াৰ কাৰণে বিটিআর গভর্নমেন্টক আহ্বান জনাইছো যে বিটিএডিত আমার ধর্মীয় সংখ্যালঘু রাইজ সেকেন্ড লার্জেস্ট পপুলেশন আপোনালোকে জানে আমি বহুত আশা আৰু আশাৰে এজন এমপি বনাই ইউপিপিএল দলৰ পৰা পঠাইছিলো আৰু সেই এমপি জনে কিন্তু আপোনালোকে জানে ওয়াকফ বিলক সমৰ্থন জনাইছে গতিকে স্পষ্ট কৰি দিব বিচাৰিছো বিটিআর গভর্নমেন্ট ইউপিপিএল দল আপোনালোকে হাজু থাকক এই 2025 সনত আমি ইয়াৰ প্ৰত্যুত্তৰ দিয়াৰ কাৰণে প্ৰস্তুত হৈ আছো মই সেই কথাটোৱে কৈছো এইটো আনন্দ উল্লাস ধর্মীয় সংখ্যালঘু রাইজৰ এগেইনষ্টত এই কাৰণেই কৰিছে তেওঁলোক নাগপুৰৰ যেটো আৰএছএছ সেই আৰএছএছক মানে ফুৰ্তি দি সন্তুষ্ট কৰাৰ কাৰণে ইহতে মানে কিবা জনাইছে এজন মন্ত্ৰীৰ জৰিয়তে হেতু মানে উৰ্খাও গৌৰৱ ব্ৰহ্মই জনোৱা নাই হেতু ইউপিপিএল দলে জনোৱাইছে গতিকে সেই কথাটোৱে কৈছো 2025 চনত ইয়াৰ প্ৰত্যুত্তৰ দিয়াৰ কাৰণে বিটিআরৰ মুছলমানি মানে প্ৰস্তুত হৈ আছে ইয়াৰ প্ৰত্যুত্তৰ দিয়াৰ কাৰণে गोजोना खुगाजों बुंनाय बाथ्रा नङा बेखौ मानसिया मोनदांनो हानांगोन गोसोआवसो हमदांनो हानांगोन जे यस आई एम इन पीस आं गोजोननाय मोनदों दिनै बेखौ सोरबाया जुर जबस्ति गोजोन फैबाय गोजोन होबाय गोजोननाय जाबाय बेफोरबादिखौ बुंनानै जों जुर जबस्ति रायजोनि गेजेराव गोजोनखौ लाबोनो हाया नोंगौ नोंथाङा सोंनाय बादि जों बुहुमाव बेबादि मोनसेबो जोङो दिनैसिम एग्जाम्पल नुवाखै जे सोरजोंबा सुक्ति खालामखांनानै बा गोरोबथा खालामखांनानै बेबो सान्थि गोरोबथा खालामखांनायनि उनावहाय सागान होनो लाना फैबाय सागान होनानै आरो सिङाव सोना दोनहैफिननाय बेबादि जाथाय जों नुफेराखै रावबो नुफेराखै आनखि गुबुनारिफ्राव बे बाथ्राखौ बुङो बे माबादि जानो हागौ बेवहाय जोबोद दुखु नांथाव बेवहाय बिथांमोनखौ मान होनानै जायफ्रा जेलाव दङ बिथांमोनखौ मान होनानै जायफ्रा मुंख्लं जालांबाय जायफ्रा जिनाहारि खालामजाबाय हारिनि नांनायनि थाखाय जायफ्रा आर्मी पुलिस सिआरपिएफफोरजों बुख्रुब जाबाय आथिं आखाइ सिफाय जाबाय जायफोरनि न' बां बुख्रुब जानानै बिसोर गासैखौबो मान होनानैनो जों दिनै बे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ जोनोम होदों जोंनि एपिबि एबा अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि बेनो गिबि डिस्ट्रिक्ट कमिटि पर्बत जरायाव दिनै जों मोजाङै दानो हाबाय गासैबो हारि हारिसा गासैबो धोरोम राव रायलायग्रा सुबुंखौ लानानै मोजां मजबुत मोनसे डिस्ट्रिक्ट कमिटि दानो हाबाय बेनि थाखाय आं गोजोननाय मोनदों पार्टी प्रेसिडेन्ट हिसाबै आरो बे ओनसोलनि रायजो राजाखौ आं साबायखर बावनो लुबैयो राजखान्थि मोननै दोलो दंखायो नंगौ नाम्बार वानावथ' जों नायबा नुयो जे मोननैथा जिथा बयहाबो डेम'क्रेटिक राइट्स दङ बेनि बे आरो गुबुना जाबाय जे जेब्ला जों थाखानाय सोरखार बा थाखानाय हान्जाफोरखौ गेबेङै खामानि मावनाय नुवा हारिनि खहा जानाय ओनसोलनि खहा जानाय बादि मावलांनाय बादि नुयो अब्ला सोरहाबा बेखौ सुंथानो थाखाय मोन्थाय थायो थ' बेबादिहाय जोंबो मोनसे बिबानसो लानो फैदों जे जोंनि इयुन जेनेरेशनफ्रा जाहाथे दा जिफोर गैया जालांनो हमदों जोंनि पावार फांक्शन्सफोर खमायनो हमदों बेफोरखौ जोङो गाबथानानै जाहाथे दोननो हायो जोंनि इयुन जेनेरेशनफोरनि थाखाय बेफोरखौ जोङो सानदों जों बे 6 शिड्युल एरियायाव थायो जाय 6 शिड्युल एरियानि पावार एन्ड फांक्शन्सआ इट्स भेरि हाई बिराद गोजौनि गोख्रों पावार एन्ड माने फांक्शन्सफोर दङ प्लास 6 शिड्युलनि जितु केरेक्टारिस्टिक बे केरेक्टारिस्टिकआबो दायो गैया जालांनो हमदों जों गावखौ खुंनो मोननायनि मोन्थाया गोमालांदों गुबुन गोजौनिफ्राय बहाबानिफ्राय दैदेनहरनाय सालायजानाय बेखौ जों नुबाय थादों आरो बेबायदि खालामजायोब्ला जोंनि 6 शिड्युलनि जितु केरेक्टारिस्टिक गावखौ खुंनो मोननायनि मोन्थाय बे गैया जालांगोन आरो लासै लासै जों नुलांदों जोंनिफ्राय बिफान गोमानाय बा जों साख्रि होनो हायि लोरबां जालांनाय बायदिसिना बिथिङाव जोंखौ लोरबां खालामनो नागिरदों बेयावहाय जों बेखौ गाबथानो थाखाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ दानाय जादों बेखौथ' बयबो बुंगासिनो जोंहाथ' न'नि मानसिबो दङ सासे जेलाव खिन्थु ओरैनो रायजो राजायाबो बुंगासिनो गोजोना खुगाजों बुंनाय बाथ्रा नङा बेखौ मानसिया
मोनदांनो हानांगोन गोसोआवसो हमदांनो हानांगोन जे yes I'm in peace आं गोजोननाय मोनदों दिनै बेखौ सोरबाया जुर जबस्ति गोजोन फैबाय गोजोन होबाय गोजोननाय जाबाय बेफोरबायदिखौ बुंनानै जों जुर जबस्ति रायजोनि गेजेराव गोजोनखौ लाबोनो हाया नोंगौ नोंथाङा सोंनाय बादि जों बुहुमाव बेबादि मोनसेबो जोङो दिनैसिम एग्जाम्पल नुवाखै जे सोरजोंबा सुक्ति खालामखांनानै बा गोरोबथा खालामखांनानै बेबो सान्थि गोरोबथा खालामखांनायनि उनावहाय सागान होनो लाना फैबाय सागान होनानै आरो सिङाव सोना दोनहैफिननाय बेबायदि जाथाय जों नुफेराखै रावबो नुफेराखै आनखि गुबुनारिफ्राव बे बाथ्राखौ बुङो बे माबायदि जानो हागौ बेवहाय जोबोद दुखुनांथाव बेवहाय बिथांमोनखौ मान होनानै जायफ्रा जेलाव दङ बिथांमोनखौ मान होनानै जायफ्रा मुंख्लं जालांबाय जायफ्रा जिनाहारि खालामजाबाय हारिनि नांनायनि थाखाय जायफ्रा आर्मि पुलिस सिआरपिएफफोरजों बुख्रुब जाबाय आथिं आखाइ सिफाय जाबाय जायफोरनि न' बां बुख्रुब जानानै बिसोर गासैखौबो मान होनानैनो जों दिनै बे अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ जोनोम होदों जाहाथे जोङो मोजां खामानि मावनानै जोंनि मोन्थायखौ लानानैहाय खर' दैखांनानै थांनानै थानो हायो आरो बेबादिनो बिथांमोननोबो जोङो मान बावनो जाहाथे हायो